Hai, खुलुमबाय आङो महेन्द्र इडुटेनार आरो मोटिवेशन स्पिकार। दिनै जों 14थि दालाइ लामानि देरहासार जानो हानाय खान्थिफोरनि बागै सावरायनो। गिबियाव एसे दालाइ लामानि बागै बुंनो। दालाइ लामाया तिब्बतनि धोरोमारि जौसिन मासि मोननाय दैदेनगिरि। 14थि दालाइ लामा बिथाङा बिबानखौ मोनदोंमोन जेब्ला चाइनाफोरा बिथांमोननि सायाव गोबारै गाग्लोबनाय एबा जाबसिननाय नारसिननाय खालामदोंमोन। बे समाव बिथाङा जोबोद मोजाङै थासारिजों सोमोन्दो लानानै आरो धोरोमारि बौद्ध धोरोमनि जि सानथौ बेफोरखौ तिब्बतआव फोसावदोंमोन आरो बेबायदिनो बेयो बुहुमनाङै लासै लासै मोनथिजानाय जायो। बुहुमनिफ्राय गेदेर गेदेर लिडारफोरजों बिथाङा लोगो मोनदोंमोन, लोगो हमलायदोंमोन आरो बुहुमाव गोजोनथि, आब्रुथि आरो धोरोमारि जि बुद्ध धोरोमारि सानथौ बेखौ मोजाङै फोसावना होदोंमोन। बिथाङा बेबायदि माबोरै एसेबां मुंदांखा बुहुमजों मोनथिजानाय बुद्ध धोरोमनि साबसिन गेदेरसिन बिथोनगिरि, बोसोनगिरि आरो बुद्ध धोरोम फालिगिरि हिसाबै मोनथिजानाय देरहानो हादों। बिथांनि मोनजि खान्थिफोरखौ जों सावरायनो। गिबि खान्थिया जाबाय गुबुनफोरखौ हेफाजाब हो। जोंनि मानसिफोरा सेल्फिश, दा आथिखाल बांसिन सेल्फिश जानो हमदों। बे सेल्फिशजोंल' जाहैया, जेब्लासिम गुबुनफोरनि मोजां मावनो हाया अब्लासिम गेदेर मानसि जाहैनाया गोब्राब एबा गेदेर मानसि जाहैनो हायाखौनो होनजायो। बिथाङा बेबायदि बयजोंबो हेफाजाब होयो, बयखौबो हेफाजाब होयो। तिब्बतियानफोरखौ एसेबां दुखुनांथाव समावबो अलखदनि समाव हारिखौ बासायदों आरो हादोरखौ मोजाङै बासायदों आरो बुहुमनाङै तिब्बतियानफोरखौ सिनायथि मोनहोदों। बेबायदिनो गुबुन हादोरफोरखौबो बिथाङा जोबोद हेफाजाब होदों। बिखेखै बिथाङा पिसनि सायाव आरो बुद्ध धोरोमनि सायाव बांसिनै बुहुमनि मानसिफोरखौ मोनथिनो थाखाय हेफाजाब होदों आरो रायजोफोरखौ लाफाना मोजाङै दैदेनगिरि हिसाबै, धोरोमारि दैदेनगिरिबाबो बिथाङा हादोर सालायग्रा दैदेनगिरि हिसाबैबो खामानि मावलांदोंमोन। बिथांनि बे बिहोमखौ बावनो हाथावा, बे अरायसम जोरबाय थागोन। बेनि उनाव बिथाङा बुंदों नैथि खान्थियाव गुबुनफोरा मा बुङो बेखौ लाना खर' दासा बुङो। जोंनि मानसिफोरा, मेक्सिमाम मानसिफोरा मा जायो, गुबुनफोरा मा सानगोन, गुबुनफोरा मा बुंगोन, बेखौ लानानै गोबां खामानिफोराव मावलांनो एबा साक्सेस जानो जि मावलांनांगौ बेफोरखौ मावनो दोनथ'यो। मानोना बिथांमोना गुबुननि बुंनाय, गुबुननि सोंखारिनाय, गुबुननि बाथ्राफोरखौसो नोजोर होना माने गावनि सायाव जि बुंगोन बेखौ गिनानै गोबां मावनांगौ खामानिखौनो मावलाङा। जेब्ला चाइनाया तिब्बतनि सायाव जोबोर उदखार खालामो एबा बुहुद पानिशमेन्ट एबा मथा-मथि बिथांनि समाव 80,000निबो बांसिन मानसि चाइनाफोरा बुथारफैदोंमोन। बे समाव बिथांखौबो बुथारनो थाखाय चाइनिसफोरा खायसे टेकनिक बाहायदोंमोन। बिथांखौ गावसोरनि चाइनानि जेनेरेला लेंहरनानै गावसोरनि जायगायाव लांनो नागिरदोंमोन। नाथाय बिथाङा थासारिजों मिलायनानै बिथांखौ थासारिजों मिलायना थानो रोंदों। बिथांखौ बदनाम खालामनो नागिरदों चाइनाया, जोबोद बदनामानो खालामदों। बिथांनि खुंथाया मोजां नङा, बेबायदि गोबां बदनाम खालामदों आरो थेवब्लाबो बिथाङा मोजांनि थाखाय मावलांबाय थादों। गुबुनफोरा जिखियानो बुङा मानो बिथाङा खेर खेरायाखै। गावनि जि धोरोमारि सानथौ
बे अलखद समाव तिब्बतियानफोरनो फोरोंदोंमोन आरो बेबायदि तिब्बतखौ मोजाङै बासायलांदोंमोन। बिथाङा गुबुननि खोथाफोरखौ लाना खर' सायामोन। थामथियाव बुंदों गाव गोसो जानायखौ बांसिनै गोसो हो। देट मिन्स गाव जि मावनो इच्छा दं, गाव जि खालामनो इच्छा दं, बेवहाय गोसो होथाबनानै मावलांबानो साक्सेस जाहैयो, बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों। बा बिथाङाबो बेबायदि तिब्बतनि मानसिफोरखौ रैखाथि आरो उदाङै मोजाङै आरो धोरोमारि आखुनि जि खालामनो इच्छा दंमोन, बे गोसोखौ बे इच्छाखौ बिथाङा बांसिनै गोसो होना बुहुमनाङैनो रिकमेन्डेसन लानानै बिथाङा बेबायदि तिब्बतियानफोरखौ फुजिनाय खामानिखौ गोसो होथाबना मावदोंमोन। बेबायदि मावनो थांनायाव बिथांखौ फुथारनायालागि मोनसे टेकनिक बानायदोंमोन आरो बुथारनो थाखाय। थेवब्लाबो बिथाङा बे गोसो जानायखौ जि बुद्ध धोरोमनि जि सान्थौ लोगोसे बुहुमनाङै जि पिस लाबोनो नाजानाय, बेयाव बिथाङा गोसो होथाबनानै दङ। आरो बेनिखायनो जोंखौबो बिथाङा बेबायदि बाथ्राजों फोरमायलांदों जे जों जायखौ मावनो इच्छा दं मोजांनि थाखाय, बेयाव गोसो होथाबनांगौ। ब्रैथियाव होनदों गोजोन सिरियै था। मोनसे बाथ्राखौ जों ओरैनोबो खोनाखायो, फिसा मानसिफोरा बाराद्राय बुङो, गिदिर मानसिफोरा जोबोद खोनासंनो हायो। बे बाथ्रा दङ। दा बांसिन मानसियानो सिरि थानो हाया, माबा मोनसे मिन्थिबा बेखौ फ्लाव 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 बुंनो नागिरो आरो खाराव माराव उसुखुथु जाबाय थायो। नाथाय बेबायदि जानाया जौगासार मानसिनि बे सिन नङा। गोजोनै सिरियै था, नांगौ समावल' खोथा बुंनाय, खुसि लाखिनो नाजानाय, नांगौ समावल' मोजाङै रायलायनाय, बेबायदि खामानिखौ मावोबा साक्सेस जानायाव जोबोर हेफाजाब होयो आरो नंखाय प्रब्लेम नुजाफैया। बेनिखायनो गोजोनै सिरियै था, नांगौ समाव मोजाङै सावराय आरो रायलाय, बेबायदि खालामनो थाखाय बिथाङा खोन्थालांदों। बेबायदिनो लोगो लाफा। मानसिफोरखौ लोगो लाफानो हानाय गाहाम, जिखिजाया मोजां खामानिनि थाखाय मानसिफोरखौ लांफादेरनांगौ आरो जौगानाय फारसे लांनोबा बिथाङा गावनि खाथियाव थानाय गावनि मानसिफोरखौ, सोमोन्दोआरि मानसिफोरखौ, बुहुमनि जिखिनि गेदेर गेदेर लिडारफोरखौ लोगो लाफानाय बिथाङा मोनसे लेभेलसिम बे बुद्ध धोरोमनि जि सानथौथि, बे सानथौथिखौ फोसावनो हादोंमोन। बिथांनि बेबायदि लोगो लाफानाय आखुनि थाखायनो बिथांनो पिसनि गोबां बान्थाबो मोनदों बिथाङा बेनि थाखायनो। दा जोबोद मोजां बिथांनि जि बुंनाय, बिथांनि जि केरेक्टार, सान्थौ, बेफोर जोबोद मोजां। बेबायदिनो मोनसे दथियाव होनदों थांखिखौ होसो। गासै गेदेर मानसिफोरानो बुंखायो बेखौ, बयबो थांखि फारसे आवगायलांनांगौ, थांखिखौ होसोब्लासो मोनहैखागोन आरो बेनि थाखाय मावनांगौ खामानिखौ मावलांबाय था स्टेप बाय स्टेप, अब्ला थांखियाव मोनहैखागोन। बेबायदिनो स्निथियाव बुंदों बिथाङा थासारिफोरखौ मोजाङै बारसन एबा बारलां। बिथांनि समावथ' गिथावथावमोन थासारिया, जायनोखि बिथांखौ बुथारनायनि सिम थांदोंमोन, बे बुथारनायनिसिम थांनाय जि सिटुवेसन, बे सिटुवेसनखौ बिथाङा जोबोर मोजाङै थासारिजों सोमोन्दो लानानै माबायदि थानांगोन, माबायदि बुंनांगोन, माबायदि हारिखौ बासायनांगोन, बेफोरखौ बिथाङा जोबोद मोजाङै बारलांदों। जोंनि जिउआबो बेनो, थासारिजों जुदि थालांनो रोङोबा, थासारिजों मोजाङै मिन्थिनानै थासारिखौ माबायदि खालामनांगोन, माबायदि थांनांगोन, माबायदि मोनहैनांगोन, साक्सेसनि लामायाव माबायदि थांनांगोन, बेफोरखौ जुदि नोजोर होनानै जों बारलाङो मोजाङै, अब्ला थांखियाव मोनहैखायो। बेबायदि खालामनांगोन होननानै बिथाङा बुंदों। बिथाङा दाइनथियाव होनदों इसोर फोथायनो हा। इसोरखौथ' फोथायखानांगोन, मानो होनबा जोंखौ सोर सोरजिं, बै सोरजिगिरिनि बै एनार्जिनि जि गोहो, बे गोहोखौ फोथाय आरो बेबायदि फोथायोबा दुथां खामानि मावनो थांनायफोरा गैया जायो।
मोजां खामानियाव मोजां थासारि लाबोनो गोसो जायो। बेबायदिनो इसोर फोथायोबा मानसिनि गोसोफोरा मोजां जायो। बेनिखायनो बिथाङा इसोर फोथायनो होदों। बिथाङाबो इसोर फुजिग्राखा। बिथाङा बौद्ध धोरोमनि गुबै 14थि दालाइ लामा नालाय बिथाङा जोबोद मोजाङै इसोरखौ फोथायो। बेबायदिनो गुथियाव बिथाङा होनदो लोगोफोरखौ जौगाहो। लोगोफोरखौ लाफानाय जौगानाय फारसे लाना थांफा आरो थारमाने लोगोआरि जि गोहो, लोगोआरि जि थाथाय, लोगोआरि जि गोहोथि, लोगोनि जि गोहो, लोगो थायोबा मानसिया साबसिन जायो, मोजां जायो। लोगो माने कानेक्सन, मानसिफोरजों मोजां जेसेबां कानेक्सन थायो एसेबांनो मोजां जालाङो। मोजां सोमोन्दो थायोबा खामानियाव जोबोर हेफाजाब होयो, जौगानायाव जोबोर हेफाजाब होयो। आरो लोगोआ माब्लाबाबो लोगोनि सायाव गोरोन्थि साननो हाया। मोजां लोगो बानायनांगौ आरो बे जि बानायनो हानाय गोहो, लोगोथि, बेखौ जौगाहोनो थाखाय एबा गोजौनिफ्राय गोजौसिन, मोजांसिननिफ्राय मोजांसिन लांनो थाखाय बिथाङा बिथोन होदों एबा बुंलांदों। जिथियाव बुंदों बिथाङा खुसियै थानो थाखाय खायसे मिनिथाव सल'फोरखौ खोन्थानो होदों। बिथाङा पाब्लिक स्पिकारबोना, मानसिफोरखौ बुजायनाय, मिथिं दावथिंफ्राव लेक्सार होनाय, मानसिफोरजों सावरायनाय, बेफोराव बिथाङा खुसियै लाखिनो थाखाय, गोजोनै रायलायनायाव गोसो बोनो थाखाय बिथाङा मिनिथाव सल'फोरबो खोन्थायो। जाय सल'फोरा मानसिनि मोजां आरो खुसि लाबोयो। बेबायदि सल'बो बिथाङा खोन्थानो बुंलांदों आरो बेथ' मोनसे गावनि लाइफखौ मोनसे खुसिनि सल' बायदि बानायलांनांगौ। एसे इयाव गोदैबो थानांगोन, मिनिनो एबा खुसि जानो हानाय बायदि मोनसे खामानि मावलांनांगोन। आरो मानसिफोरा बेखौ नुनानै जेन खुसि मोनो, बेबायदि खामानि मावलाङोबा बयबो मोजाङै नोजोर होगोन, मुंदांखा जागोन, साक्सेस जाहैगोन, जौगागोन। आरो बेफोरखौ खालामनो थाखाय बिथाङा बुंलांदों। जों बिथांनि जिउ खौरांनि बागै सानसे जोबोद मोजाङै सावरायगोन, माबायदि बिथाङा एसेबां गोजौसिम मोनहैनाय। दिनै बेखिनि बिथांनि जौगासार एबा देरहासार जानो हानाय नेमखान्थिफोरखौ सुंथाबै सावरायनाय जाबाय। बे नेमखान्थिफोरखौ नोंथांमोनाबो गोसो होनानै जेन नायो, गाव बोरैहाय बाहायजायो, मा नेमखान्थिया गावनि थाखाय साबसिन जागोन, बेखौ बाहाय। जोबनायाव नोंथांमोननि साबस्क्राइब खालामनाय, लाइक होनाय, डिसलाइक होनाय, कमेन्ट, शेयार खालामनाय आरो बेल आइकनखौ थुनानै आंनि बेबायदि भिडिअ बानायनायाव गोहो होनायनि थाखाय रोजा रोजा खर' गंग्लायनाय आरो खुलुमनाय थाबाय। दिनै एसेयावनो दोनथ'नोसै। खुलुमबाय, गोजोन्थों।